गेमस्रियाथ' एसे मोजां जाबाय खोमालै फंबाय आङो बे 1.5 मासनि सिगां बै माबायाव बेहेरबारियाव गावनि रुमनि एसे ओरैहाय बियो बेटारि गारिजों जोंथिं बेटारि गारि थम थम होनना बुङो सानजाहा बेनिफ्राय नोंसिनिथिं माबा फिलफिला ना मासो होनो नामा जोंनिखिजा बेटारि गारिखौनो होनो ना क'क्राझारथिं बोरैबा होनो क'क्राझार फिलफिला होनो औ बे गारिजों गाखोना थांदों आं सानदों आरो बयबो ससियेल मिडियाआव बुङो दामि दामि एसि गारि नङाबानो गेमस्रिया बेराया गेमस्रिनि रावफोरखौ ससियेल मिडियाफ्राव लाबोबाय थानांला बे माने गाज्रि जायो हायोबा आं खावलायो ndfb फोरनि थाखाय सामफ्रामबोलाबो गेमस्रिया माबा मोनसे जानानै थैयोबा बर' इउटुबारफ्रा दायथ' लागोन नामा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय जोंनि बे बर' समाजनि गेजेराव गोबां जेंना माखासे भाइराल बायदि बायदि खोथा सोलिगासिनो दङ बे भाइरालनि गेजेराव gemsri दैमारि जाय भाइराला थांनाय 1 बोसोर सिगां जादोंमोन बे भाइरालखौ लानानै माखासे जेंनाफोर सोलिगासिनो दङ bcaa आरो gemsriनि गेजेराव बे bcaa आरो gemsriनि गेजेराव माखासेया gemsriनि जानानै सापर्ट खालामदों माखासेया bcaaनि जानानै सापर्ट खालामदों नाथाय जों रावखौबो सापर्ट खालामा जों जाबाय गेजेरनि मानसि बेखौ बन्द खालामनांसिगौ होननानै जोङो जोंनिफ्राय खावलायो दा बेनि सायावनो आदाया मा बुंनो सानो जे gemsri आरो माखासे ससियेल मिडियाआव अखानायबानो सोरांबानो gemsri बायदि नुबाय थायो बेनि सायाव मा सानो आं बेफोरबायदिखौ मोजां मोना आरो समाजावहाय जेरैबायदि गुबुंले माबाखौहाय परिस्थितिखौ लाबोनाय जायो जाहाथे बेफोरखौहाय जावले जावले बुङाबा गाहाम जागौ आरो बेफोरथ' सोलिबाय थागोन फिसा फिसौ जाथायफोरा जोंनि हारिया बबे लामाजोंहाय थांदों जोंनि रायजोआ माबोरैहाय रायजो जागोन बेफोरखौ सावरायथों जाहाथे जेरैबायदि जेलखानायावहाय ndfbफोरा बान्दा जानानै दङ साजा होनानै दोनजादों बेफोरनि सोमोन्दै रायलायथों जेन'बा जोङो मालायनि आथिं सिङावहाय थानांनायनिफ्राय उदांस्रिखौ मोननो हानाय बायदि जाहाथे जोङो नासयनानै दोनजानायनिफ्राय जोङो उदांस्रि मोननाय बायदि बेफोरखौ सावरायथों रायजो राजाफोरा बे फिसा फिसौ बाथ्राफोरखौ सावरायनानै जेबो लाब गैया बेफोरखौहाय माने सावरायबाय थायोबा जोंहा जेबो माबा मुलाम्फा जाया आरो आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो जेनेबा इयुन जोलैयाव बिदिबा बोरै जागोन इयुन जोलै दा गथ'फोरा मबाइल लागासिनो दं मेट्रिक लिरखांदों मबाइल लादों दा बिसिनि खर'आव बे भाइरालनि खोथा बा गाज्रि सावगारि लंथं सावगारिफोरनि माखासे खोथाखौ सोनायोबाथाय मा सानगोन बिसोरनि गोसोआव बिसोरो मा सानगोन माने सोलोंलांगोन बिसोरो जेरखम दिन्थिगासिनो दङ गुलाय गुजाय नालाय गुलाय गुजाय जागासिनो दङ जाहाथे इयुन संसारा मोजाङै जाबोथों बेफोरखौसो दिन्थिलांनांगौ माबा इउटुब चेनेलफोरावहाय माबा फेसबुकफोरावहाय बेफोरबायदिखौ दिन्थिनाया मोजां नङा आरो बिसोरो मोजांखौहाय मावलांथों फैला बरगयारि मोनाथ' मेलेमजिबि जाहैबाय बिसोरथ' आरो सरखारनि मानसिबो जाहैबाय जाहाथे बिसोरो बुंनो नाङा बेफोरबायदिखौहाय हायोबा बिसोर संसारनि माने बर' हारिनि थाखाय मोजां मावलांथों जेरखम सुक्ति जाखांनायनि उनावबो ndfbफोरा जेलखानायावहाय थानांदों बिसोरखौहाय बिसार लाहैथों बिसोरो बिसार खालामथों माबा बे फिल्म इन्डास्ट्रिनि माबा मोनसे सासे सिख्लाखौल' बिसोरो जावले भाइरेल खालामबाय थायो बेफोरथ' मोजां जायाखै आरोना बेखौ सावरायबाय थायोबा माने समाजाव गुबुंलेखौसो आरोबाव लाबोनाय जायो दिन्थिनाय जायो बेखौ बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय नोंथांनि चेनेलनिफ्राय गोजोन्थों लोगोसे दा बे समाव जोंनि बे समाव सोलिगासिनो दं बर'फोरनि गेजेराव गोबां भाइराल बायदि बेबायदि खोथाया गले गले ओंखारगासिनो दङ दा बेनि सायावनो बन्द' जानांगौना जाना बेखौ आदा राजाया बुंसिगोन एसे बे gemsriनि लाइनावनो लांफासिनो आङो जेरै जोंना फैला सारा gemsriनि सोमोन्दै बुंदों आरो नाथाय जोङो फैला सारनि खुगानिफ्राय दिनैसिम खोनायाखै ndfbनि जायफोर सोद्रोमाफ्रा माबोरै जानांगौ माबोरै सरकारा सहाय खालायनांगौ ना ndfbनि रावखौ बुंनो गियो ओमफ्राय सोरबा फिल्म इन्डास्ट्रिनि सासे गथ'आ भुल मावोबा बेखौ सोरबा फोरोंगिरिया फैलायाथ' फोरोंगिरि दा फोरोंगिरिमोन दा फोरोंगिरि नंला बेया फरायसालि दं आरोना प्राइभेट फरायसालि दं बे सासे फरायसालिनि बे सासे मालिक बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे फरायसालि फोथांना लाखिनाया बे माने बिराद गिदिर फिसा नङा बे सासे फोरोंगिरिनिफ्राय बे सासे प्रफेसारनि बेहा मेलेम दं बे मेलेमखौ बियो gemsriनि भिडिअखौसो बे दिनै बारे बुंबाय थादों माने जों लाजिनाय मोनदों आरो फैला सारा बिनि जानगाराव थानांगौ
आरो बे गेमस्रिनि बुंनायनि रावखौ दालाबबाय था आरो जोंहा दानि सासे फंबाया बुंलांखाबाय फैलासारखौ आं लाबोजानो लुगैदों ndfbनि ट्रपिक फंनैसो सोरबाफोर बर' इउटुबारफ्रा सोरबाफोर बर' निउसफ्रा ndfbनि जानानै बुंनो थाखाय फैलासार आरो सासेया मा नाममोनलाय बेयो बिनि लोगोआ मेन्डेला बे सानैनाव आं माने सोंजानो लुगैदों बिसोरथ' माने बर' हारिनि मोनफ्रोमबो दुखु दाहाखौ बिसोरो सहाय लानो हाग्रा मानसि आरो बिसोरो सानग्रा मानसि आरो बिसोरना मेलेमबो दं ओमफ्राय ndfbनि जानानै बिसोरो मोजां ट्रपिक माबाखौ पइन्टखौ लाबोगोन होननानै आङो आसा खालामो आरो जायफोर ndfbफोरनि केस ndfbफ्रा जेरै दिनै जेलाव थानो गोनां जादों बेखौ आं सोरबा बर' इउटुबारफ्रा सोरबा बर' निउसफ्रा बिसोर सानैनाव मोगा मोगि लाहैगोन होननानै आङो आसा खालामो आरो मोनसेखौ आं खावलायो फंबायनि थ्रुयै चेनेलनि थ्रुयै बर' इन्डास्ट्रि आरो बर' मा होनगोन बेखौ दा बिसाया गुफुरनि बै समनि जारिमिनफोरखौ फिल्म बानायथारनांगौ होननानै बिदिनो ससियेल मिडियाफ्राव सप्तासे मास मोनसे खावलाय बेनि थाखाय मिथिं जुथुम फिल्म इन्डास्ट्रिनि मालिकानो जा फिल्म इन्डास्ट्रिनि दैदेनगिरिफ्रानो जा फिल्म एक्टर एक्ट्रिसआनो जा आरो बिसानि जायफोर दैदेनगिरिफोर जा जोंनो फैसा नांगौ गुफुरनि जारिमिनखौ जों फिल्म बानायनो थाखाय होननानै BPF सरकार UPP सरकारखौ सानफ्रामबो सोमखारि बे 1 करोड़ 2 करोड़ थाखा मोनदों ना मादों जों खोनादोंसो मोनाखैबो जानो हागौ दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो लोगोसे मोननायाथ' मोनखागोन एसेबाबो मोनदोंब्ला जारिमिनफोरखौ गोदोनि जारिमिनफोरखौ फिल्म बानायनो नाजा एरखां बे नंखाय फिसा खोथानि थाखाय बेखौ हटेलाव मिथिं जुथुमनानै फैसा खरसा खालामनानै मुलाम्फा गैया जों दिनै खोनादों फिसा फिसौ अबावबा मिथिं जादों बिनि जानगाराव थानांगौ आरो आं बुंनो सानो नों फंबायादे सोंबाय गेमस्रियाथ' एसे मोजां जाबाय खोमालै फंबाय आङो बे 1.5 मासनि सिगां बै माबायाव बेहेरबारियाव गावनि रुमनि एसे ओरैहाय बियो बेटारि गारिजों जोंथिं बेटारि गारि थम थम होनना बुङो सानजाहा बेनिफ्राय नोंसिनिथिं माबा फिलफिला ना मासो होनो नामा जोंनिखिजा बेटारि गारिखौनो होनो क'क्राझारथिं बोरैबा होनो क'क्राझार फिलफिला होनो औ बे गारिजों गाखोना थांदों आं सानदों आरो बयबो ससियेल मिडियाआव बुङो दामि एसि गारि नङाबानो गेमस्रिया बेराया बेनिफ्राय गेमस्रियालायनो सेंग्राफोर लानानैसो गुवाहाटियाव बेरायो खिन्थु आंनि मेगनाव आं नुबाय जों मोनसे गारिजों फैबाय ओमफ्राय बियो बेहेरबारि बे पुलिस पइन्ट खाथिनिफ्राय बियो बेटारि गारिजों गाखोनानै थांबाय सासे गावनि हिन्जावसा लोगोजों होमबा आं दा सिम्पोल नुदों हाब मबाइलाव नायबा माथो दामि गारि नङाबानो फुसुनार डास्टार बिदिनो दामि गारि नङाबानो गाखोआनो होननानै ससियेल मिडियाफ्राव होलाबायो दामिनि बेग नङाबानो ओमफ्राय आंथ' दामि बेगबो लानाय नुवाखै बेनिफ्राय सिम्पोल बेग लादों आरो सिम्पोल ड्रेस गानदों ओमफ्राय बेटारि गारियाव गाखोलांनाय आं हिसाबै हाब माथो आखलाथ' थिगैनो दं जाय मानसिया मेगनजों नुनाय आरो ओरैनो मबाइलाव बुंलाबायनाय दा जों बेफोरखौ नुयोब्ला बिनि आखलाथ' थिगैनो दं माथो आरो लोगोसे बे ससियेल मिडियानि गेजेराव बा माखासे खान्दा ड्रेस गाननाय बेखौ गोबांबो बखिदों माने बायदिसिना ड्रेस गानना देखायो होननानै मानसिफ्रा बुंदों आरोना गोबां माने कमेन्ट बक्सनि गेजेराव जों नुबाय थायो माने गेमस्रिनि भिडिअ बानायबाथाय बा फेसबुकाव नुनो मोनो जायखिजाया गेमस्रिया खान्दा ड्रेस गान होननानै बुङो बिनि सायाव मा बुंनो सानो ड्रेस गाननायखौथ' जायहा रां रुफा दं बेहा बायना गानगोन बयबोथ' माने बर' सेंग्रा सिख्ला गाननो लुगैयो दा नों क'क्राझारनि बे दाबा रेस्टुरेन्टफ्राव मोनाबिलियाव थाङोबा गेमस्रिया मा गानो बेनिफ्राय बाब्बा गानो बैफोराव थांनो हायोना ससियेल मिडियाफ्रा बैफोराव इउटुबारफ्रा थांनो हायोना बेफोरबो बादा हो ड्रेस गाननायनि सायाव जायहा रां रुफा दं बेहा गानदों बेयाव मेगन सानो दरखार गैया नाथाय माखासे जाय मानसिया गावनि बर' हारिनि गेजेराव मोजां ड्रेस गाननानै गारिफोराव गाखोनानै देखायनो हादों बर'फोरनि माहाजोनखौसो देखायदों बर' हारियाबो माथो जौगाबाय होननानैसो देखायनाय जादों गिदिर बिल्डिङाव गिदिर बिल्डिङाव दङ थादों गुवाहाटि बायदियाव आरो दाखालि बावैबो दै बायना लोंदों दै बायनानै लोंनाय ओमफ्राय आरो अबेबा बेहेरबारियावनो हा बायनो थांनाय खिन्थु बे गुवाहाटिनि रायजोफ्रा बर'फ्रा हाखौ फानै थांदोंमोन नाथाय गेमस्रिया हा बायनोसो नागिरबावदों होमबा बे जोंनि मोजांनि खामानिसो गुवाहाटि बायदियाव
बिनि मोनसे सस दं ससा जाहैबाय बिजनेसफ्रा मोजांलाय दं खोमा नङा होमबा दा गावनि बिजनेसखौ आजिखालि मबाइल दखानफ्राव नोङो जुदि सानफ्रामबो कास्टमार लांनो हायोबा माबा पार्सेन्ट दं आरो मोजां नों ड्रेस दखानफ्राव नों लांनानै जुदि ड्रेस बायहोयोबा बेयाव पार्सेन्ट दं बेबो बिजनेस बे मार्केटिं जाहैबाय मार्केटिं ओमफ्रायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव सोमखारियालासिनो गावबा गाव गाज्रि जेनेबा ड्रेस गानालासिनो थानायमोनब्ला बा नायजायै ड्रेसमोनबा जोंबो बुंगौमोन ओमफ्राय जों नुदों बर' हारिनि गेजेराव क'क्राझाराव सानजाहा एसेबां नंद्रायबावासो क'क्राझाराव माथो मोनाबिलिबा नायजाया माथो दा बेफोरथ' रावबो बुङाखै ओंखायनो जों नुयो जायफोर मोजां आरो जायफोर माने दैदेनगिरिफ्रा गेमस्रिनि रावफोरखौ ससियेल मिडियाफ्राव लाबोबाय थानांला बे माने गाज्रि जायो हायोबा आं खावलायो एनडिएफबि फोरनि थाखाय सामफ्रामबोलाबो बेखौसो आं बुङो आरो गेमस्रि दैमारिया एनडिएफबिनि जेलाव थानायफोरनि थाखाय माबा मोनसे सहाय होयोब्ला आरो माबा मोनसे बिसोरनि थाखाय हेफाजाब होयोबा गेमस्रि दैमारिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो सोरबाफोर अननाय दङब्ला जेरै जों दिनै बर' समाजाव बर' इन्डास्ट्रिनि माहाजोनसिनावनोथ' माबाया रिया ब्रह्म आरो सेकेन्डआव जोंहा गेमस्रि दा बुंबाय थादों गेमस्रि माहाजोन नामा सेकेन्ड माने गावजों गाव बुंलायगासिनो दं दा रिहा मा ब्रह्ममोनलाय रिया ब्रह्म बे नानिया बा आब'बो जानो हागौ आरो बैसोआ जोंनिफ्राय उन्दैसिनखा जों मिथिखायो बे नानिया अननानै एनडिएफबिनि जेलाव थाग्राफोरनि थाखाय आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय जेलाव दं बिसोरनि न'खरनि न' बांफ्राव जायफ्रा गथ' गथाया स्कुलाव थांनायाव माखासे रां रुफानि एसे उसुबिदा जादों बेखौ सहाय होगोन होननानै जोंथ' नुयो नानिमोनखौ अबेबा माबाया प्रग्रामावसो लाख थाखा गारो दा बिसोरनि मुङाव एसे गारोबा माबा मोनसे ना सोरबा इउपिपिएल सरकारा आंथ' माने फंबायनि चेनेलाव बुंबाय थानाया गाज्रि नाथाय आंसो बुंदों फंबाय नोङो सोरबा इउपिपिएल नों गाज्रि मोनाखै बेफोर नों गेजेरनि मानसि नाथाय उफाय गैया नोङो आंनि खाथियाव फैबाय नालाय आंथ' बुंखानांगोन औ ओमफ्रायनो आङो एनडिएफबिनि जाना बुङोबा जायफोर मोजां मालिकफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मोनायाव थांनानै बुयो नामा सहाय होयोबा बेखौसो आंनि गोसो गोरबोआव आं सोंस्लुयो जायफोर बर' माहाजोनफ्रा अननानै एनडिएफबिफोरनि थाखाय आरो बर' जायफोर दुखु दाहायै खस्थ' जानानै दङ बिसोरखौ सहाय होनो थाखाय आं खावलायो आरो जायफ्रा जुदि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो जेराव थानायनि सहाय होनायाव सोरबाफोर इउपिपिएल सरकारा जुदि डिस्टार्ब होयोबा एनडिएफबि एक्स एनडिएफबिफ्रा गार्ड होगोन मोनफ्रोमबो सोरगिदिं जोङो बांखार खालायनानै जोङो डिउटि होगोन सोरबाफोर जुदि उसुबिदा खालायोबा जोंनो सिखा खंखाइ होबाबो जायो लावथि होबाबो जायो जोङो हर सानजों सादा गंसे डिउटि होगोन नोंथांमोननि रायजो जानायाव नोंथांमोननि बेफार मावनायाव आलो गोजोनै रावबो डिस्टार्ब दा खालामथों एनडिएफबिल' नङा सोरबा आबसुनि मानसिया सोरबाफोर जुदि अलखदाव गोलैयोबा बिसोरखौबो सहाय हो सोरबाफोर जिखुनु जाया बिलटिनि सोद्रोमाफ्रा जुदि माबा मोनसे जायोबा बिसोरखौ सहाय हो जिखुनु जाया मोनफ्रोमबो दल हंगदननि सोद्रोमाफ्रा जाथिनि खामानि मावनायाव खैफोदाव गोलैयोबा सोरबा माहाजोनफ्रा बिजनेसफ्रा सहाय होलायगोन होननानै आं खावलायो आरो बर' हारिनि गेजेराव बे सिखाव दाखात जालायदों होनबाय थानायनि जायफोर माखासे माबा खालायदों बेयाव इउपिपिएल सरकारा मोनसे पस्ट दाना हो एक्स सारेन्डारफोरखौ एक्स एनडिएफबिफोरखौ डिउटि होदिंनाय पेट्रलिं होदिंनाय जोंनो सिलायनाङा लावथि होनानै बाइक बोराय होनानै इउपिपिएलनि बे सालायखोन्दा बाइकफोरखौ होनानै बर' समाजनि बर' गेजेराव हरनि 12टा 10टायाव डिउटि होनायनि डिउटिखौ मोनफा आनसलिकआव डिउटि हो दरमा सिस्टेम खालाय मोनाबिलिनि हरनि 8टानिफ्राय फुंनि 6टासिम माने सेन्स डिउटि होगोन पेट्रलिं होगोन एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा जायफोर सारेन्डारफ्रा सोरबा रन्जन ग्रुपआनो जा सोरबा गबिन्दनानो जा खिन्थु आं खावलायबाय थादों रन्जननि होननानैबो जेबो खामानि मावनो हायाखै सोरबा गबिन्दनि होननानैबो खामानि मावनो हायाखै ओंखायनो मोनफ्रोमबो एनडिएफबिया मोनफ्रोमबो पार्टिनि मोनफ्रोमबो माबाया ज' जालायनानै एनडिएफबिया मोनसेल' जानांगौ मोनसेल' आवाज होनांगौ ओंखायनो
आं आंनिफ्राय खावलायो जायफोरनि गबिन्दनियानो जा रन्जनानो जा सोरबा फेरेंगानो जा सोरबा धीरेन बर'नानो जा आंनि बुंनायाव गोरोन्थि जादों आंनि निमाहा बियो खिन्थु आंनिफ्राय आं ज' जानायखौ आङो हास्थायदों आरो बर' एलेखायाव जुदि खुथाब बिदि जुदि सिखाव दाखात जाबाय थायोब्ला एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दरमा सिस्टेम खालायनानै आर्मि पुलिसखौ नांगौबा डिउटिनिफ्राय जानगाराव थानो हो एनडिएफबिफ्रानो हर सान पेट्रलिं होगोन मोनायाव बेखौ डिउटि हिसाब खालाय सोर सिखाव सोर दाखायत जोंबो बिनि थाखाय जोंबो थेर फाथिगोन बर' हारिनि गेजेराव सोरनि एसे एनै रां रुफाखौ आन्दोआव सोर दं बे सिखाव बर' हारिनावनो सिखाव हाबनाय सोरखौबा गावनाय बेयाव माखासे आन्दोआव माबाफोर दं नामा आन्दोआव माखासे राजनितिकनि माखासे पुलिसि दं नामा बेखौसो जोङो नायबिजिरनाया जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय गोनांथि दा बर' हारिनि गेजेरावनो सिखाव दाखात हाबबाय थादों होनना बुंदों दा बेफोर माखासे राजनितिकनि जरजन्त्र राजनितिकनि माखासे प्लान पुलिस थानो हागौ बिनि थाखायनो बर' समाजनि रायजो राजाया माखासे बेफोरनि गेमखौ बेफोरनि प्लानखौ नायनोबा एनडिएफबिफोरखौनो माखासे डिउटि होनानै रायजो राजाया थाइसे थाइनै रां खांनानै दरमा सिस्टेम खालायना हो पेट्रलिं हरनि 8टायाव मोनसे पेट्रलिं हरनि 12टायाव मोनसे पेट्रलिं हरनि 2टायाव मोनसे पेट्रलिं बिदिनो पेट्रलिं हो दिनै पुलिसफ्रा मा खालायो बर' फारायाव मास मोनसेयाव खेबसेल' थाङो हरनि समाव मालाबा आय होनबाबो पुलिसखौ मोना खिन्थु बर' सेंग्राफोरखौ गावनोबा हाजार गारि थाङो बर' सेंग्राफोरखौ माबा मोनसे भुल मावोबा गावनो थाखाय हाजार बर' ओनसोलाव आर्मि पुलिसा थांनानै इनकाउन्टार खालायो नाथाय बर'फोरनि जायगायाव पेट्रलिं होनाय नुफेरदोंना फंबाय नुफेरा फुंनि बेलानि होनांगौ नाथाय जों नुयो टाउनाव जायफोर गुबुन हारिनि रायजो जानाय सोरगिदिं पेट्रलिं होबाय थायो मालाय दा जोंखौ सोर पेट्रलिं होगोन जोंखौ सोर बेंगोन बेनाय जोंनि बर' सेंग्रायानो जोंखौ पेट्रलिं होनांगोन माने बर' रायजो राजाया अननानै थाइसे थाइनै कालेक्सन खालायनानै पेट्रलिं मोनसे पार्टि एनडिएफबि एक्स एनडिएफबिफोरखौनो बेहाय दायथ' हो होमबानो जोंनि बर'फोरनि जायगायाव बर'फोरा सोर आन्दोआव मा मावदों जों बेखौ रोखायै जोङो उननि समाव जोङो मोनथिगोन ओंखायनो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा हाजार आङो आखाइ खबजोबनानै आरो आङो निमाहा बयनावबो बियो जाहाथे आंनि बुंनायानो जानांगौ बा जाजोबदों गोरोन्थियाथ' थाखायो बर' हिसाबै रावबो रोंनानै बर'फ्रा रावबो रोंखा राखा गैया बिनि थाखायनो आङो निमाहा बियो माने आङो खनले मोनफ्रोमबो दल हंगदानाव आङो हाजासे आङो निमाहा बियो आरो आङो जोबथारनायाव गेमस्रि दैमारिनि गावजों गाव मिथिं जालायनाय सोमखारिलायनाय बुंलायनाय बेखौ जानगाराव दोनदो आरो दालाबोसै हानायमानि बर' इउटुबारफ्रा बन्द' खालायथारनांगौ आरो बन्द' खालामदो आरो मालाबा दालाबो मा सावराया जाहाथे उफेनै रायजोनि सायावल' दालाबो बेखौल' आं खावलायो आंनि बुंनाया अबेबा खना खनलायाव गेमस्रिनि रावखौ सावरायनाङा होननानै आं बुङाखै जास्ट आंनिया जाहैबाय उफेनै ससियेल मिडियायावल' दालाबो होननानै आं बुंदों बेखौनो आंनिसिम आं खावलायनाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा खालामनांगौ मा खालामनाङा माबायदिबा मोजां जागोन माबायदिबा मोजां जाया जोंनि बर' हारिया माबायदिबा जौगागोन गासिबो बाथ्राखौनो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे बिथांनियाबो बा आदा राजा बिथांनियाबो इउटुब चेनेल दङ बिथांनि चेनेल लिंकखौ नैबे गाहायाव मोनगोन लिंकआव मोनगोन बिथांनि चेनेल मुङानो जाबाय गफुर बिआर चेनेल बिथाङा बे चेनेलाव भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय हाजासे अनसायनायखौ बिथाङा मोननो मोनाखै दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि